सानसेनि हाबाफारि बे समाव आं फुंबिलि समनि खौरांगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय बावबाय। जोङो ब्रैथि बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लानानै जोंनि बे सोनाब सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंनो गोनां हाबाफारियाव जोङो बेखौनो सानदों जोंनि दख'रा आफाद बोसोराव मावलांनाय जोङो रायजो राजाजों गोरोबनानै खामानि मावलांनो नाजानाय जादों। जिल्लानि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे बिथांमोना जि बोसोन हरो जों बेखौ रायजो राजानि गेजेराव मावफुंनो नाजानाय जादों। दा जों बेसेबांसिम मावनो हादों जों बेखौ मिन्थिया, रायजो राजाफ्रा जोंनि बे मावनायखौ मिन्थिगोन। जों उन समावबो थांखि लानानै जों मावनो गोनां हाबाफारिखौ मावलांगोन। रायजो राजानि जाफोर जोंनाव समस्या फैगोन बे समस्याखौ जों सुफुंनो थाखाय जों नाजानाय जादों। दा बेवहाय जों बेखौनो बुंनांगोन दिनैसिमबो गोबां आफाद दङ। दा बे आफादफ्राबो जोंबाबो मावजोबनो हायाखै होननानै आं सानदों। जोङो उन समाव बेखौ मावलांगोन। दिनै जोंहा ब्रैथि बोसोरारि जथुम्मायाव जोङो गिबियावनो फिरफिला बिरखांबाय, बेनि उनाव मुंख्लं बिबार बावदों, बेनि उनाव जों रायजो राजाफोरजों दान्दिसे सावरायनाय लादों। जों 11:30 बेवहाय गासै गामिनिफ्राय आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बोसोनगिरियानो जा बा साबा लेंहरनानै जों बिथांमोननि सुखु दुखुखौ खौरां लानानै लोगोसे गासिबो रायजो राजानि बिथोन बायदियै रायजो राजाजों खौसे गोरोबनानै जों खामानि मावलांनो नाजागोन। दा आं मोनसे खोथाखौ सोलोंथाइनि बेलायाव बेखौनो दिनै एसे नोंथांमोननोबो बुंथिनो सानदों। खौराङाव बिजों हिसाबै हयथ' गोरोन्थिबो जानो हागौ, थेवब्लाबो आं बेखौ एसे बुंखानो सानदों। सोलोंथाइ होनोब्ला जोङो गोबां समाव सोलोंथाइनि खामानि मावनायनि मुङाव गोबां सावरायनाय जाबाय थादों। थेवब्लाबो आङो मोनसे रायजोफोरनि गेजेराव हाबनानै आंगनबादिनि जि समस्या बेखौ लानानै गुदिनिफ्राय हमजेननानै मावलांनो थाखाय नाजागोन होननानै रायजो राजाजों बेयाव फोरमायनो थाबाय। आरो बुंनांगौ दंब्लाबो आं बेखिनिखौनो दिनैनि बे जे आलासि हिसाबै जोङो जोंनि जिल्लानि मानगोनां आफादगिरि मुस्रि गेलां राथिराम बसुमतारीखौ जों लेंहरनाय जादों। लोगोसे जोंनि जिल्लायावनो थानाय बोसोनगिरि बिथांमोनखौबो जोङो आलासि बुंथिगिरि हिसाबै लेंहरनाय जादों। दा बेवहाय बिथांमोनाबो रायजो राजानि समस्याखौ मिथिनानै आरो माबायदिबा मोजां जागोन बेखौ बिथांमोना बुंथिगोन। गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। सोनाब सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि ब्रैथिसे जि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मायाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि हिसाबै जिहेतु हांख्रायनाय लेखायै बाहागो लाफैनानै दिनैनि जि सावरायनाय मेल, बे सावरायनाय मेलनि गेजेरजों जोङो दिनै बुंनांगोन खोब मोनसे सावरायनाया मोजां जादों। दा बे सावरायनायाव जोङो बर' कसारि गावारि खुंथाइनिफ्राय लानानै जे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा 2014 मायथाइनिफ्राय जोनोम जाजेननायनिफ्राय बा जोनोम जानायनिफ्राय दिनैसिम मा खामानि मावबोदों, दा बिनि सायाव माखासे सरसा जादों। आरो बेवहाय जोङो जोंनि दख'रा आफादफोरखौ जोङो खावलायदों जे फैबाय थानाय समाव जे जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ मोजां गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय बा गाव गावनि आथिङाव गसंनानै थानो थाखाय जिहेतु जोंनो सोलोंथाइनि प्रयजन दङ, दा बैफोरखौ लानानै जोङो दख'रा आफादफोरखौ खावलायदों जाहाथे फैबाय थानाय जि जोंनि फरायसा फरायसुलिफोर जाहाथे जोङो मोजां जोंनि स्टुडेन्टफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लाहोनो हायो। दा बेखौ थुलुंगा होनो थाखाय जोंनि दख'रा आफादफ्रा जिहेतु साननैसो उनाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि परिखाया फैगासिनो दङ, एग्जामा फैगासिनो दङ। दा बेवहाय जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा माबायदि रेडि जादों, दा बेखौबो जोङो नोजोर बोनो गोनां दङ। आरो लोगोसे जोङो गोबां खोथाखौ सावरायबाय जे बर' कसारि अनसाय गावारि खुंथाया 2020 मायथाइनिफ्राय दिनैसिम मा मावबोदों आरो मा जानो थांगासिनो दं आरो उनाव मा मावगोन, बेनि सायावबो जिहेतु जोंनि गेजेराव बुंथिगिरि माखासे बिथांमोना दंमोन। बेनि सायाव जों गोबां खोथाखौ सावरायदों। फैबाय थानाय समाव जों आसा खालामदों जाहाथे जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला बिटिआरनि बायजोआव जिहेतु जोंबो काउन्सिल मोनसे मोनबाय, बे काउन्सिला जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बा जोंनि उन जोलैफोरनि थाखाय बा जोंनि रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्टनि जा खामानि मावनो हायो, दा बै खामानिफोरखौ जाहाथे जोङो जिहेतु मोनसे सिगनेटरि अर्गेनाइजेसन जानानै जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास
काउन्सिलनि जि खामानि मावनाय दा बेखौ नोजोर होनांगौआ जोंनिबो जिहेतु दायित्व दङ आरो मावनांगौनिबो जिहेतु दायित्व दङ दा बेखौ जोङो खामानिफोरखौ मावलायनो थाखाय बा खामानिफोराव बाहागो लानो थाखाय जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो खावलायदों आरो सांग्रां जानो थिनदों आरो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ जों खावलायदों जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो जा खामानिफोरखौ जोङो मावगोन बा जों जिहेतु जोंनि जातीय संगठनफ्रा बेवहाय दिनै गोबां जातीय संगठनफोरनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों बाहागो लानायनि गेजेरजों जोङो खौसेयैनो जयैनो खामानि मावलांनायनि जि थांखि आरो नोजोर दङ बा जोङो बुहुमाव जोंनि बर' माहारिखौ जिहेतु गेरेमसा माहारि हिसाबै सिनायथि होनांगौब्ला जोङो जयैनो थानायनि प्रयजन दङ हिसाबै जोङो खौसेनो थागोन बा खौसेनो थानानै खामानि मावलांगोन बेनि सायावबो माखासे सरसा जादों आरो फैबाय थानाय समाव जोङो गोबां खामानि जिहेतु मावनो दङ मानसिनाव जिहेतु जोनोम जादों जेब्ला खामानिया जोबनो गैया जोङो खामानिखौ मावनांगोन जोङो फैबाय थानाय समाव जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय जोंनि जि मावनो लानाय थांखिफोरखौ जोंनि दैदेनगिरिफ्रानो जोङो फोरमायलांनांगोन फोरोंलांनांगोन अब्लासो जोङो जोंनि जि जेनेरेसनफोर फैबाय थानाय जेनेरेसनफोर बियो थ' जोंनि रायजोनि बा हारिनि खामानि मावनो थाखाय खाबुखौ मोनगोन।